खोन्थानो हाग्रा बुंनो हाग्रा रावबो गैला नामा बहा थांजोबखो आरो बेबायदि अगियान मानसिजों जों सासन खालामनोसै जोंनि बर' जाथिया बेबायदि मेलेम गैयै मानसिजों जों सासन खालामनोसै फंबाय बर'आ बोरैहाय बे डिसि जाथिनि नामाव माने माबा होदों रेस्ट्रिक्टेड हलिदों बेखौ जों मुगैयो नामा बेहा मेलेमाव मा थांखोमोन नालाय जारिमिननि जेबो नलेज गैयाब्ला बे जानला मोनला डिसिसन लानो हाबि खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय ससे राजखान्थिनि बाथ्रा ना ओमफ्राय माखासे कयेकटा बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों गोबाङानो ना जों ससियेल मिडियाखौ गावनि बायदि खालामो ओमफ्राय जों बै समावबो सोरबा फेमिलि प्रब्लेम ना फेमिलि प्रब्लेमफोरखौबो जोंनिया मा ससियेल मिडियायाव जेन फेमिलि प्रब्लेमखौबो फोजोबना होनो हागोनफोरबायदि गोबाङानो ससियेल मिडियायाव हगारो एक्सुवेलि बेफोरो आंनि थाखाय बा सोरनिबा थाखाय नङा दे गोरों गोराफोरनि थाखाय बा सोरबा माबा जोंनि गोरों गोराफोरासो दा लासिं सिं जादों दा गोबाङानो ससियेल मिडियायाव माने गावनि पार्सनेल मेटारफोरखौबो बुङो मा लाब दं लाब गैया खोनासंग्राफ्रा लासिं सिं मोनो ओंखायनो बै बेक्तिफ्रा एसे सानै हयै सादारन फिसा माबा जानाय जायैखौबो ससियेल मिडियायाव होयो लाजिनो ओंखारलायलाङो माब्लाबा नंगौ आंनिबो नङा ससियेल मिडियाया फेसबुकआबो आंनिबो नङा आरो इन्सटाग्रामाबो आंनिबो नङा ओमफ्राय इउटुबाबो आंनिबो नङा बियो सोरबा सासे बेक्तिनि नङा नाथाय होनायनि सिगां गावनि प्रब्लेमखौ बै रायजोआ ससियेल मिडिया नोंनि ससियेल मिडियाया फोजोबनानै नोंनि प्रब्लेमखौ समाधान खालामनानै होआ माब्लाबाबो होआ आरो जाय ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंलायबाय थाग्राना बै बेक्तिफोरनि प्रब्लेमखौबो समाधान खालामनानै होनायबो नङा बेखिनिखौ बै बेक्तिफोरा बुजिगौ नाथायबा जोंनो बे मास दान मोनसे मोननैसोनि सिगांबो ओरैबायदि लेथ्रा लेथ्रा गावबा गावनि प्राइभेट माबा माबि एक्स वाइ जेड हगारो बिसोरनिखौबोथ' बै बे बिफानि बैसो बिमानि बैसो बिबथैनो बियादैनो हेन टेन एक्स वाइ जेड बिथांमोनाबो नायो एसे लाजिनो सोलोंनांगौ थ' बेखिनि बाथ्राखौ आं बुंगोन दाना फैफिननि एसे गुबुन मोनसे टपिकआव हाबफिननि कलिता जनगोष्ठीनो जोंनिया बिटिसिया मा होबावदों मैयानि दिनाव जोंना दावराव दैख्रेब सारमोन बिथांमोना मेम'रेन्डाम गांसे गथायबाय जिहेतु कलिता फोलेरनि मोनसे हलिडे दिनै बिसोरनोबो जुदि होबायबा दिनै बिलखौ जुदि पास खालामनानै दोनबायबा दानि खुंथाया जुदि नेक्स्ट इयाराव थाथोन आं बेखौ बुंदों इउपिपिएल सरकारानो थाथोन खिन्थु बिनि उनाव इउपिपिएल सरकारा जे बोसोर बोसोर थागोन बे नङा गुबुन मोनसे सरकारा जुदि फैयोब्ला नोंसोरनाव बिटिसियावहाय दिनै हलिडे हिसाबै जोंनि कलिता फोलेरनो बा कलिता ट्राइबनो मोनसे हलिडे सान होदोंमोन दिनै बेखौबो इमप्लिमेन्ट खालामदों मानो मावफुङाखै बिटिसि गभर्नमेन्टआ बा बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ हमगोन जों दिनै बेनोबो आदिबासि ट्राइबनोबो बा जोङो गरखा ट्राइबनोबो नंगौना नङा नेपालिफोरनोबो जुदि हा बायनायनि मोन्थायखौ होनानै लाबाय आरो लोगोसे दिनैहाय आदिबासिनो हा बायलाय फानलाय बेफोरखौबो होनो थांसिगोन दिनै मुस्लिमफोरनोबो जोंनि बिटिसियाव सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन होननानै बुङोब्ला सोर मुस्लिम ट्राइब दिनै बिथांमोननोबो पपुलेसनखौ नायनानै नोंथांमोनाबो होनाया मोजांसै हा बायलाय फानलाय बा बिसोरनोबो मुस्लिम ट्राइबनो बा मुस्लिम जनगोष्ठीनोबो ना बिसोरनोबो माबा मोनसे हलिडे आरोबाव माबा दंबावोबा होनाया मोजां जागोन होनबा नों बर'आ दिनै मा थागोन प्रागज्यतिसफोरखौ लानानै दिनैहाय दावराव देख्रेब सारा मोनसे मेथाइबो लिरदों आरो बेखौ हगारदों गोबां इउटिउबावनो थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जोंनिया बुंबावनांगौ दंबावो आरो माखासे माबाफोर मैया जिखिनि मेम'रेन्डामाव होनाय नङा होनबा गोबां बुस्थु बुंबावनांगौ दङ साननांगौ दङ बैफोरखौ जानला मोनला पास खालामनानै दोननानै जों बिटिसिया जों बर'आ माबेखौ लाना गोरा खालामबावगोन जों दिनै बर'फ्रा बिटिसि एकर्ड जानायनिबो मोनसेबो हलिडे गैया बिटिसि एकर्ड देयाव बन्द' गैयालै स्कुलफोर माफोर बिदि बन्द' गैया
बा मार्टियार्स डे जोङो दिनै बिटिसि सोरजिनो थांनायाव गोबां बिएलटिफोर थैदों बिसोरनि मुङाव दिनैहाय मोनसेबो हलिडे गैया दिनै बिटिआर एकर्ड जानानै थांबाय एबसुआनो जा एनडिएफबिआनो जा दिनै गोबां मुंख्लं जानानै थांबाय दिनै बिथांमोननि मुङाव माबा मोनसे हलिडे ओंखारदों नामा मार्टियार्स डेनि थाखाय जोंनि नैबे बिटिसिआव मानो खालामना लानो हायाखै बेफोरखौ जोंनि बर'नि गोबां मानसिफोर सोमावसारनानै दिनैहाय होसिख्रावनाय हाबाफारियावबो दिनै गोबां मानसिया टियार गेस मोनजानानै गोबां आघात जानानै दं बा सोरबा सोरबाया दिनै मुंख्लं जालांबाय दिनै बे बेक्तिफोरनि थाखाय मोनसे दिन तारिख लानानै खुनसेयावनो एनडिएफबिनिबो थाखाय एनडिएफबिआबो दिनैहाय गोबां सोमावसारदों गुलि बारुदजों थैदों मानो बेफोरखौ दिनै हलिडे हिसाबै मोनसे दिनखौ लानानै मानो खालामनो हायाखै दिनै मार्टियार्स डे दिनै मुंख्लं सान एज ए हल बिटिसिआव दिनै जोंनि बेफोरखौ लानानै खुंनाया बा बेफोरखौ लानानै मोनसे बिल पास खालामनाया मोजां ओरैनो जानला मानला सोरबा कलितानो राजबंसिनो माबा माबिनो बेफोरखौ लानानै जों बिराद गिदिर इसु माबा खालामनो नागिरबाय थादों माथो दा जाखिनि बिल पास खालामनानै दोननाय ना बैफोरखौ एसे सानै हयै बा खालामना दोननाया मोजां जों बर' जाथिनि जाहाथे भबिसतआव मोजां जायो जों थैना थांगोन जोंनि फिसा फिसौनिबो फिसा फिसौफ्राबो मोजाङैनो गोग्गोयैनो सालायलांनो हानायफोरबायदि जों सोरबा कलितानो सोरबा राजबंसिनो सोरबा नेपालिनो ना माखासे बाथ्राफोरखौ माखासे जिनिसफोरखौ बिथांमोननिनो हलिडेनो माबा माबि डेनो हेन टेन आग्रुं बाग्रुं माबा माबि पास खालामना दोननानै जेबो मुलाम्फा जाया होननानै आं सानो दिनैहाय प्रमद बर'आबो हारिनि थाखाय सानसे समाव सोमावसारदोंमोन नोंनि सोमावसारनाया मा मुलाम्फा जाखो मा लाब थाखो नों दिनै गोदोनानि रोदा गिदिर गिदिर खालामलायनानै होसिख्रावदोंमोन दिनै बेफोरखौ बुङोब्ला नोंथांमोनाबो बे अफ्रियालाय बेसेबांथो सोमावसारनायमोनब्रा बेफोरबायदि बाथ्रायाखौ ओंखारो नंगौ जों राजा लामायाव जों ओंखाराखै जानो हागौ जों गुबुन एंगेलजों गुबुन लाइनजों जोंबो नांबोदों गोलाव सम ओंखायनो जों माब्लाबा कयेकथा जिनिसखौ दुखुबो मोनखाङो आरो बोरैबा गोसोफ्राव गाबखांनाय फैयो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय आरो नैबे मोनसे बाथ्राया जायफोर ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्राफोर फेसबुक पेज सालायग्राफोर आरो जायफ्रा इन्सटाग्रामफोर सालायो इउटिउब सालायो न'खर फेमिलि बेफोरखौ लाबोयैया स्रा आं बेखौ बुंगोन सोरबाया सोरनिबा बेक्तिगत हिन्जावखौ लानानै बायदि XYZ बाथ्रा बुंगोन सोरबाया दिनैहाय बिब' बिनानावनि नांलायनाय माबा मोनजानाय मोनजायै मान सनमान गैथारला नामा नोंथांमोनाबो दिनैहाय गोबां मान सनमान दं नोंथांमोनाबो दिनैहाय न'खरनि बियादैनो बिबथैनो बिमानो बिफानो दंलाजोबो ओंखायनो बेफोरखौ गोबां गोरों गोरा मानसिफोरा नायो फेसबुकआव मा जादलायदों बिसोर होननानै मानो बेफोरबायदि जानाय जायैनि बाथ्राफोरखौ लालायनानै बेफोरबायदि बाथ्रा बुङो आं दिनै बेखिनि बाथ्रा आं बुङामोन आरो बुंनो बादोंमोन नाथायबा गोबांनो फेसबुकआव एसे हाबनानै मोजां मोनसे निउस नायनो सानबाबो बिसोरनासो लाफैयो आरो सोरनिबा फैगोन माबा बिसि फिसाय नांलायनायनो आरो बोदलाब्लानो माबा हिन्जाव लाना खारलायनायनो मानायनो बिदिल' फैयो मा जानो बिदिजों थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया बा बै बेक्तिफोरनि थाखाय बा ससियेल मिडियानि बाथ्राखौ लानानै खोथा बुंनायनि बावहाय जुदि गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि